मैया मोनाबिलि समावहाय जोङो मोनसे रेस्टुरेन्टाव थांदोंमोन बे रेस्टुरेन्टावहाय जोङो जाग्रा जानानैहाय 9:40 जाबायमोन जाग्रा जानाय समावहाय जोङो जाग्रा जाखांनानै जेब्ला बिल होयो जों जास्ट रेस्टुरेन्ट मालिकखौ खनसेल' रिक्वेस्ट खालामदों आदा हायोबा नोंथाङा जोंनो बिल प्रभाइड खालामनांगौ मानो होनबा दा जोंनि स्पेसियेलि क'क्राझारनि दखानफोरावहाय माने एमाउन्टफोराहाय जे प्राइसनि एमाउन्ट बिसोर बिराद हाई जाहैबाय दा ओंखायनो गोबां स्टुडेन्ट जोंनि क'क्राझाराव फरायफैयो दा बिसोरनि थाखाय जों सानदोंमोन जाहाथे माखासे बिलफोरा जाहाथे रिटेन बिल जायो जुदि कलेजनि सात्र जाफैदोंबा जाहाथे गाबोन समफोर बिसोर कलेजाव साबमिट हैनांनाय अफिसियेलि खामानिफोरनि थाखाय दा बेखौसो जों बुजायनो थाखाय मालिकखौ बुंदोंमोन जे आदाया हायोबा सिल आरो स्लिप हरनाय बेबस्थाखौ ला होननानैहाय दा बेयावनो बिभिन्न खोथा ओंखारदों जेरै दहाय जोंबो मिथिगौ जे सासे आदा इउटुबारानो थांदों माखासे खोथाखौ सोंहैदों आदा नों सोंहैदों जेबो मिस्टेक जायाखै आदा आं बेखौबो रिक्वेस्ट खालामगोन आदाया आंनावबो सोंफै जे रिसेन्टलि दहाय सानावसो जोंबो नुनो मोन्दों जे बै दखानावहाय सासे दखानदार जाय दखानदार आदा दङ बेनिबो स्टेटमेन्टखौ जों नुनो मोन्दों आदानि स्टेटमेन्टखौ नोंसोर खोनासं आरो मोजाङै बुजि आं बारा गोथौयै बुंनो साना दिनैहाय जोङो एसे एनै माने बुजिनो हानाय मडार्नाइजेसन जोंबो जाजोब्बाय बुंफ्लानाय बाथ्रा आरो जे सैथो बाथ्रा बुंनाय नोंथांमोनाबो हमनो हायो जे आदानि स्टेटमेन्ट होनाय दखानदारनि स्टेटमेन्टखौ खनसे खोनासं आरो बै गथ'खौ जे जबरदस्ति बुंहोदों सोबादों होननानैहाय रेस्टुरेन्ट मालिक आदाया बुंदों जे आङो मैया मोनायाव सोंदोंमोन नाथाय गथ'आ खोन्थायाखै आंनो दहाय फुङावसो सोबादों होननानै खोन्थादों बेफोरो एक्सुवेलि रियेलावनो सोबा मारनाय ना बे मेकिं बानायनाय नोंथांमोना सान जुदि सोबा मारदोंबा दिनै मानोहाय सिसि केमेरा फुटेजखौ मानो होनो हायाखै दिनै सोबा मारदोंमोनबा होनांगौमोन सिसि केमेरा फुटेजखौहाय आरो जोंनि गन्डगल जालांनाय जाथायखौबो नुजोबगोन नोंथांमोना होनो हागोन सिसि केमेरा फुटेजखौहाय साथाजों एसेबाबो एटेक खालामनाय मबाइल बुख्रुबनाय बेखौ नोंथांमोना साफा नुनो हाजोबगोन सिसि केमेरा फुटेजावहाय ओंखायनो आं खावलायो नोंथांमोनहाबो सोरनिबा बा सोरनि मिसलिड खालामनायावहाय नंखाय बाथ्राखौ खोनासंनानै नोंथांमोनाबो जाहाथे मिसलिड दा खालामजाथों मानो होनबा बै सुबुंखौबो आं बुंनो थांगोन दिनै नोंथाङाहाय जे जायगायाव थांनाङा बे जायगायाव थाङै थाङै भिडिअ खालामहैयो नाथाय नोंथांमोन बायदियाहाय एथ'ग्राब गोख्रों सासे दैदेनगिरि जानानैहाय बा गोख्रों सासे इयुथ दैदेनगिरि जानानैहाय दिनै जोंनि लकेलावनो जोंनि क'क्राझार जेलाव NDFB आदामोन दङ बिथांमोनखौ मानो खबर लाहैफेराखै बिथांमोननि जे सुखु दुखु मानो फंसेबो खबर लाहैफेराखै आरो बै दुखिया गामिफोरावहाय आं बेखौनो बुंगोन आदा नोंखौबो आं खावलायगोन सुजित नार्जारिनि गामिनि जानानै आं खावलायगोन आदायाबो सुजित नार्जारिनि गामियाव खनसे फै आरो बेखौबो भिडिअ खालामबाय जे दिनै जोंनि मुंख्लं बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लंनि गामिया मानो दिनैसिमाव मानो एसेबां गोग्लैसोनानै दङ लामा सामानि खोथायावल' आं बुंदों न' बांनि खोथायाव बुङाखै आंखौ जे साथाजों बेयावहाय मेगनाव थुदोंमोन नाथाय मेगनाव नाङाखै भाग्यभाल आंना नैबे खाफाला जिजोबनानै दङ आंना आथिङा लोरिनानै दङ आंखौ बिसोरो सुथारनो होननानैहाय होसो आंखौ होसोदोंमोन नाथाय बिसोरो मोदोम गोनां हिसाबैहाय आंखौ होसोनो हायासै आं दायखौ बे आदामोनखौ होआ बा आं दायखौहाय सोरबा गुबुन मानसिखौ होआ आं दायखौ होगोन बै दायनिगिरिखौ जाय मानसिया न' सिङाव थानानैहाय बै जाय मानसिया बेफोरनि सोमोन्दै जेबो साननायबो गैयामोन बेफोरनि खामानि मावनो थाखाय जेबो डिसिसनबो लाफेराखैमोन बिसोर खामानिखौ मेवथु थां बै उमुगमोनखौहाय जाय बर' हारिनि थाखाय खोथा बुङो एसे एनैबाबो जाय NDFBनि थाखाय खोथा बुङो आरो एबारनि BDCआव जानो गोनां आसाम एसेम्ब्लियावहाय जाय धरना होनो नागिरदों बिथांमोनखौ सिगि सह' खालामनानै गादबनानै दोनहै बे वेयाव लांनानैहाय मैयाहाय जेब्ला जोङो बिल होखांजोबो बे समावहाय साब्रै साबा आदामोन दंमोन गासिबो थांजोबदों नाथाय सानै आदाया फैनानै मा भुल बुजिनानैहाय जोंजों ओरैबायदि माने बुंनाङै बाथ्राफोरखौ बुंबाय नोंथांमोना जुदि माखासे खोथाखौ मोनथिजोबथारनो लुगैदोंबा जे बिसोर बुंनाय आं एथ'ग्राब गोथौयै बुंनो साना आरो मानि थाखाय बुंनो साना होनबा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जों जास्ट ससियेल मिडियायावल' बुंलायनानैहाय बिराद गुलाय गुजाय जाबाय जोंनि माखासे सिनियर मानसिफोरा बुङो नोंसोर हायोबा प्रेक्टिकेलि मावनो नाजा ओंखायनो दिनैहाय आं हरखाब मोनाबिलि समाव फैनायनि रिजोना बेनो जाहैदों जे मोनसे रेस्टुरेन्टावहाय CCTV केमेरा फुटेज थानांगौ आरो निस्सय जुदि जोंनि साइडनिफ्राय जुदि माबा गाज्रि खामानि मावनाय जादोंबा बे CCTV केमेरा फुटेजाव मोनगोन